नैबे हाबाफारिखौ रामफलि प्राइमारिया गावसिनि थांनाय टिम पिरियडआव जोंनि डिस्ट्रिक्टखौ लेंहरदों। जोंहा गासै क'क्राझाराव 14टा प्राइमारि दङ। बे प्राइमारि मादाव बे रामफलुलाबो मोनसे प्राइमारि आरो प्राइमारिनि थ्रुयैनो जोङो जोंनि समस्याफोरखौ मिथिना लायो। जेनेबा प्राइमारिफ्राव हानि माबा मोनसे गन्डगल जायोब्ला प्राइमारि डिस्ट्रिक्टजों नायहरो आरो डिस्ट्रिक्टआ बेखौ जोंनि सेन्ट्रेलनो जनायहरनानै सेन्ट्रेला गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बेखौ फाइनाल खालामना होयो। दा जोंनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय जायो। जोङो टाउनाव थानानै बा डिस्ट्रिक्टनि हेडकुवार्टार थानानै जोङो अनेक माबाफोरखौनो मिथिजोबा समस्या जानायफोरखौ। दा गावबागाव प्राइमारिया गावबागाव जायगायाव जानायफोरखौ मिथिनायखाय बिसोरनि दारै जोङो गासिबो बिथं खबर लानाय जायो आरो बिथांमोननिफ्राय मिथिनानै जोङो बेफोरनि समस्याखौ सरकारनो जनायहरनाय जायो। दिनै बिदिनो बे प्राइमारियाबो गावसिनि प्राइमारिनि मिटिंखौ लिंनायाव जोङो जोबोद खुसि डिस्ट्रिक्टआ फैनानै बेहाय बाहागो लानो मोनदों आरो जोंनि खोथाफोरखौ जों बुंनो मोनदों आरो ट्राइबेलफोरनो जोङो बेखौनो जनायनो मिथिहोनो जों सुबिदा मोनदों जे जोंनि बेलेन ब्लकआव गोबां मुस्लिम इनक्ल'जारफ्रा इनक्ल'ज खालामनानै दङ। जों बेखौ दिनै BTCनि सिङाव थानाय सासे जोंनि सानजा क'क्राझारनि MLA बिथांबो दंमोन। बिथांनि दारैनो जोङो मिथिहोहरनो नाजादों जे जोंनि बेलेन ब्लकआव थानाय गासिबो हाखौबो जेन बे इलिगेलि थानाय मानसिफोरखौ आवग्रिनानै थानाय मानसिफोरखौ जाहाथे इभेकसन खालामनानै बे हाखौ गिदिंफिननानै लानो हायो बा जोङो जोंनि बेलेन ब्लकखौ दोनफिननो हायो। दा जोंनि गेजेराव दाखालिसो जोङो कुसुतुलिनि जायगायाव 5,000 बिघा हाखौ मुस्लिमफ्रा आवग्रिना दंमोन। बिनि मादाव इभेकसन खालामनानै 2,000 बिघाखौ जों मोनफिननाय जाबाय। नाथाय दाबो 2,500 बिघा दंबावो। बे होखारनो थाखाय बेखौबो थाम-थिम खालामगासिनो दङ। दा बे होखारनाय खालि जानाय हायाव जोंनि मानसिनो होफिनैयाव दा सरकारा गथायफिनैयाव बा सरकाराबो गावसोरबो बाहायथ'यैयाव बे हायाव दा मुस्लिमफ्रा एसे हाबफिनबाय होनना खोनादों। नाथाय बेखौनो होनानै इभेकसन खालामनानै जों मिथिनायाव सरकारा मोनबा बे कुसुतुलि हायाव बे 2,000 बिघायाव मोनसे 10 बेटेलियननि हेडकुवार्टारखौ बसायहैनो नागिरदों। 10 बेटेलियननि हेडकुवार्टारखौ बसायहैयोब्ला बेवहाय मुस्लिमफ्रा आवगायबोनो हानाय नङा बा आवग्रिनो हानाय नङा होननानै। नाथाय हायाथ' 2,000 बिघा बिसोरनो 10 बेटेलियननो खुब होयोबाबो 1,000 बिघा नांनो हागौ बा 1,000 बिघा थाबावो आरो बिनि थाखायनो बिसोर मेडिकेल कलेजनि थाखायबो हा बिबावदों। दा बे हाखौ होगोन ना होआ बे जोंनि ट्राइबेल संघनि सायावनो दङ सोनारनानै। ट्राइबेल संघआ बेखौ होनो होनब्ला होनो हागोन। नाथाय जोंहा मोनसे गोनो गोथो जानानै दङ। ट्राइबेल संघनि बे बेलेन ब्लकनि बे हाखौ खालि खालामदोंबाबो सरकारा दाबो बे हाखौ मालिकफोरनो होनो नागिराखै। मानो होनब्ला बे हाखौ गोबां बोसोरनि आगोल बिसोर फाननानै जादों। दा बे हानि अस्तित्वआ बुंनो थाङोब्ला गभर्नमेन्टआव थांबाय। दा बे इलिगेल इनक्ल'जारफोरखौ होखारनायनि उनाव बे हाया खालि दंब्लाबो सरकारा दा बेखौ बिगोमाफोरनो होफिनैयाव जोंबो ट्राइबेल संघआ गोनो गोथो जानानै थानांबाय। जाहाथे बे बेलेन ब्लकआ जोंनावनो थायो। बिनि थाखायनो जोङो बे 10 बेटेलियननि हेडकुवार्टारखौ होयोब्ला बे हाया जोंनाव थाफिनगोन आरो मेडिकेल कलेज थायोब्ला बे हायाबो जोंनाव थागोन होननानै। नाथाय जों बेखौबो नुबाय जेब्ला मेडिकेल कलेज जागोन होनबा गासिबो मुसलमानफोरनो बासा लाजोबगोन गासिबो। कलेजानो बिसिनि बायदि जागोन बुंनो थाङोब्ला। अब्लाबो जों सिन्था खालामनानै दा बेखौ दा मताबो होथ'वाखै। गभर्नमेन्टआ नेगासिनो दङ। लोगोसे जोंनि बे सनापुराव बेहायबो गोबां सिमेन्ट फेक्टरि खालामना दङ। मोनसेया फुलबान्सल सिमेन्ट फेक्टरि, मोनसेया स्टेट सिमेन्ट फेक्टरि दङ। बे हाखौबो बेलेन ब्लकनि हाब्लाबो नाथाय सासे मिकिर मानसिनि नामै हा बायनानै बिसोरो बे फेक्टरिखौ खालामगासिनो दङ। नामा बे मिकिर मानसिनि, खिन्थु गासिबो हाखौ बे फेक्टरियानो बायनानै बे मानसिनो मा होदों ना मासाव ओरैनो 4,000 ना 5,000 बेथन होनानै बेखौ टिम लिडार बायदि लाखिना दोनदों। दा बेखौबो होबाय थादोंमोन 2 बोसोर 3 बोसोराव। दा बेखौबो होबावला। मानो होनबा बेयो लेखा रोङा, फारसेथिंजाय जौ लोङो, फारसेथिंजाय बे फेक्टरिनि सोमोन्दै बा इन्डास्ट्रिनि सोमोन्दै जेबो मिथिया। बेनो नांगौ एसेल' बेथन आरो बेखौनो मोननानै बे खुसि जायोमोन। दा मोनैयावसो जोंनि बेखौ खिथानायाव जों दा ट्राइबेल संघआव नांनांगौ जाहैबाय। दा बेखौबो होखारनो रेडि जानानै थाखाबाय। नाथाय दाखालि आसाम एडभान्टेज 2.0 फैनायाव बे एभिक्सनखौ बन्द' खालामनाय जादों। नोंथांमोननि मिथिनायाव ट्राइबेल धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा
नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।